गिबियावनो आं बरबरि आनसलिक बाथौ फुजा आफादनि आफादगिरि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोंनि बरबरि बाथौ फुजा खुंनो गोनां 38थि जे फुजा बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनो मोननानै गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि सेराव आं रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गासै फुजा नायनानै मोजां मोनग्रा रायजोनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। जों नैबे बरबरि आनसलिक बाथौ फुजाखौ जोङो 1985 मायथाइयाव जों गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै 38 बोसोर जाबाय। जोङो नैबे फुजाखौ देग्लाय 38 बोसोराव जोङो आगान होनाय हिसाबै जोङो 38थि बरबरि आनसलिक बाथौ फुजा होननानै जोङो हाबाफारियाव होनाय जादों। जोंनि नैबे फुजायाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों। जों देग्लाय जोंखौनो जोङो खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन। मानो होनोब्ला जों दिनै जिखिनि हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोङो जोंनि आफादा नागिरनाय बायदि जोङो मोननो हादों। हमनानै लानायदो जोङो एक्सप' लाबोदों। बे एक्सप'आ जोंनि थाखाय बेसेबांबा माने गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय माने बेसेबांबा समायना रमायना। मानो होनोब्ला नैबे जोंनि एक्सप'आव जिखिनि फैनो गोनां बे फैनो गोनाङाव बिथांमोना बुंबाय थादों थोंजोङै बेवहाय सिलिगुरि आरो कलकातानि मुवा बेसादफोर फैगोन आरो बेवहाय खम बेसेनावनो मुवा बेसादखौ नोंथांमोना बायनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। लोगोसेयावनो जोंहा बेवहायनो मिना बाजार दंफायो। मिना बाजारावबो जोंहा ओरैबायसा गोग्गाथाव जादों एबार जाय मिना बाजारखौ जोङो नागिरबाबो मोनाखैमोन जोङो थांनाय बोसोरफोराव। नाथाय देग्लाय जोङो बे मिना बाजारखौ मोननो हादों। जाय मिना बाजारनि गेजेरजों थाबायस्लिंनो रोंनाय उन्दै बैसोनिफ्राय बोराय बैसोसिम बेवहाय रंजानो हानाय मुवा थागोन आरो लोगोसेयावनो जोंहा नैबे सार्कास थागोन। निउ कमल सार्कास लाबोग्रा बिथांमोना बुंदों जे देग्लाय नोंथांमोना खाफाल गोनां जे बे सार्कासा जोंनि आसामाव माने खेबसेबो दिन्थिनाय जायाखै। बेयो महाराष्ट्रनि बेवहाय गोबां माने खेलाफोर थागोन जाय खेलाखौ दासिमबो आसामाव माने नुनो मोनाखै। बेफोर खेलाखौ नुनो मोनगोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा 5 खालारनिफ्राय आलायारन थियेटार दङ। बर'नि जाखांफुनाय बयबो मिथिगौ आलायारन थियेटारखौ। बे आलायारन थियेटारा बर'नि मोनसे थियेटार। बियो जाखांफुनाय बयजोंबो अनसायजानाय आरो बेवहायनो बर'नि एक्टर मा होनो दिनेश रामसियारि बिथाङा बेवहाय फाव लागोन आरो बिथांखौ रायजो राजाफोरा बयबो अनसायो। बे लेखा गासै रायजो राजाफोरा बे आलायारन थियेटारखौ नायनानैबो जोंनि बेवहाय मोजां मोनगोन। जोंनि हाबाफारि बायदियै जोंनि नैबे फुजायाव बेखिनिखौ लानाय जादों। हारिमु बिथिङाव जोङो जोंनिया 1 खालारनिफ्राय 8 खालारसिम जागोन। बे 1 खालारनिफ्राय 8 खालारसिमनि गेजेराव जोंहा 2 खालार खालि गासै हाबाफारिया बेखेवनाय जागोन। नाथाय 1 खालार खालि जोंहा धोरोम सावरायमेल जागोन। 2 खालारनिफ्राय गासैबो बिथिङावनो जोंना सोलिगोन। जोङो 2 खालार खालि केसेटजों मोसानाय बर'खौल' लादों जोङो बर' केसेटजों मोसानाय बेखौ जोङो बादायनाय लादों। बेनि गिबि बान्था हिसाबै जोङो 4,000 लानाय जादों। नैथि बान्थायाव 3,000 आरो थामथि बान्थायाव 2,000 लानाय जादों। बिनिनो 5 खालार खालि रुंसारि निजोरा बसुमतारी मुसाहारि रुंसारि निजोरा मुसाहारि गोसोखांथि बाथौ आर'ज रोजाबनाय जोङो बादायनाय लानाय जादों। बेवहाय रुंसारि निजोरा मुसाहारिनि न'खरनि बिगोमाया बे बान्थाखौ होनाय जागोन। बेवहायबो गिबि बान्था मोनगिरिया 4,000, नैथियाव 3,000 आरो थामथि बान्थायाव 2,000 होनाय जागोन। बेनिफ्राय 6 खालार खालि बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जोंहा मोनसे बर'नि रोजाबगिरि खायसे जोंनि गेजेराव माने ओरैबायदि जालांबाय जे दासिमबो बे मेथाइफोरा जोंनि गेजेराव नुजानो मोनाखै। बेनो जाबाय जोंहा हाबा मेथाइ। जोंनि गेजेराव हाबा मेथाइखौ जोङो बर'है रोजाबनायखौ जोङो खोब खम मोननाय जादों। ओंखायनो बे हाबा मेथाइ रोजाबनायखौ जाहाथे जोंनि गेजेराव मोजाङै गोसारहोनो हायो बेनि थाखाय जोङो 6 खालार खालि हाबा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय जोङो लानाय जादों। बेखौबो जोंनिनो फुजा खुंफुं आफादनि बोसोनगिरि बिथां लक्ष्मन बर' बिथाङा बेनि बान्थाखौ होनाय जागोन। बे बान्थायाबो गिबि बान्थाया 4,000, नैथि बान्थाया 3,000 आरो थामथि बान्थाया 2,000 आरो ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि
गेजेरजों आङो फोसावदों जाहाथे नैबे जोंनि जिखिनि बादायनाय हाबाफारि लादों बे बादायनाय हाबाफारियाव जाहाथे गासै ओनसोलनिल' नङा गासै रायजो राजाफोरानो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे बादायलायनायाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय आङो आफादनि जानानै गासैखौबो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। बे बेलायाव जोङो नैबेखौनो बुंनांगोन जे जोङो आगोलावसो आङो मोनसे बाथ्राखौ बुंलांदोंमोन जे बे जों फुजाखौ जोङो 1985 मायथाइयाव गायसनदों जे गायसननाय बोसोरनैनिफ्रायनो जों नैबेवहाय खुनु माने जौ जुवा बेखौ जोङो गोजानाव दोनखादों जोङो बोसोरफ्रामबो बेखौ जोङो होखानाय जाया। नैबे जोंनि फुजासालियावल' नङा जोङो फुजानि समाव खाथि खाला थानायफोरावबो जोङो फाननायखौ बन्द' खालामदों। बेजों लोगोसे जोंनि नैबेहाय जे उन्दै उन्दैफोरा सिगारेट सोबनानै जौ लोंनानै जुदि बेरायथिङोब्ला जोंहा मोनसे जोबसालि थायो बे जोबसालियाव जोङो बोसोरथाम जालांबाय जोङो बेखौबो सोना दोननायनि मोनसे लाहार फाहार खालामबाय थादों। ओंखायनो आं खावलायहरदों गासै रायजो राजाफोरखौनो नैबे जोंनि फुजासालियाव जाहाथे फैयोब्ला जुवा निसा बेसाद लानानै जाहाथे फैया बेखौ आङो खावलायहरदों। मानो होनोब्ला बेवहाय मोनसे जोंहा जेल बानायखानाय दोननाय जायो जोबसालि। ओंखायनो सोरबा जुदि बांद्राय लोंनानै फैयोब्ला बेवहाय सोनानै दोनजायोब्ला गावबा गावनो एसे बोरैबा जाहैयो। बेनि थाखाय आङो नोंथांमोननि बे चेनेलनि जोहै खावलायखाबाय आरो आं नैबेखौ नोंथांमोननि सिगाङाव रोखायै बुंनो सानदों जे जोंनि नैबे फुजा खुंफुंनायाव जोंहा गोबां भलन्टियारफोर थायो। जोङो बे भलन्टियारफोरखौ मावसोम हान्जाखौ जोङो मोनथामसो बिथिङाव जोङो दोननाय जायो। बे जाहैबाय जोङो ओरैनो सरासनस्रा जोंहा मावसोम हान्जा थायो सिनेमा हलाव थियेटार हलाव आरो बायदिसिना बेफोरबायदिनो जोङो नायथिंनायनि थाखाय। बिनि अनगायैबो जोंहा पेट्रलिं मोनसे मावसोम हान्जा थायो आरो पेट्रलिं हान्जानि डिउटिया माथ्र सोरगिदिं नायथिंबाय थानाय आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनसे स्पेसियेल मावसोम हान्जा थायो। नाथाय जोङो बिसोरनो खुनु माने बेस टेस होनाय जाया। बिसोरनि खामानिया जाबाय CID स्टाइलाव सोरबा माबा मोनसे खालामनो नागिरदों नामा, सोरबा गलादारिफोराव सोरबा जौ फानखोमादों नामा, बेखौ गलादारिफोरजों लोगो जाफानानै एसे बेखौ CID खालामनानै मावसोम हान्जानो मेसेज होनानै जोङो बेफोरबायदि मायबाफोर जुदि सोरबाफोर गाज्रि खामानि मावनो नागिरदोंबा आरो जोंनि फुजानि बेरेखा जुदि सोरबा मावदोंब्ला बेखौ स्रोदनो मेसेज होनाय बायदि जोङो बेखौ खालामखानाय जायो। लोगोसेयावनो जोङो थांनाय बाराव 2019 मायथाइयाव जोङो CCTV होनाय जादोंमोन CC केमेराखौ। देग्लायबो जोङो CC केमेराखौ जोङो सोरगिदिं होनायनि थाखाय बेब'स्था खालामगासिनो दङ। जों गासैबो बिथिङाव जोङो थिग-थाक जाखाजोब्बाय आरो जाहाथे रायजो राजा फैनानै बेवहाय आलो गोजोनै फैनानै आलो गोजोनै थांफिननो हायो बेखौ जोङो हास्थायो आरो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जाहाथे रायजो राजाफोरा फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंनि फुजा खुंफुंनायाव बाहागो लाफैयो बेखौ गासै रायजो राजासिम आङो आफादनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय।